हेल' लोगोफोर जोंनि दा गिर्जा गबाय बे समाव नायदो साबसक्राइब खालामना हो नोंथांमोना बिथाङा दावगाथो वाल गाजी दाबड़ी PIC चार्च जिसुनि जोनोम उपलक्षे मानिनानै जोङो बिदाय लाबाय दा जानायनि आयोजन दङ जोंहा जानोसै ना बेदरजों गिर्जा गबाय बे जोंनि गिर्जा न' ओंखाम जानो नेद्लादों हनै गिर्जा गनानै बे जोंनि माठ गोख्रै आयुषनि फाखौ दोनहैफिननाय ना ओंखाम जानो नेदों नै आफाया ओंखाम जानो नेद्लादों मानसिफ्रा এই যে দিদি বোন দুইজন আমাকে দে ছোট লাইটটা বাবু রে নাহন नै बिहामजोफ्रा ओंखाम जानो रेडि दङ थिनथ'लायबाय खायसेया सोरमायद्राला थांगोन सियारा सिङाव औ बे गेजेर सिङाव बिया दैया नायदो लाजिदों बिथांमोना माइरं नाजावगासिनो दङ बे जोंनि गिर्जा न' गाजी दाबड़ी PIC नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम प्रभु जिसुनि जन्म उत्सव दिनखौ पालन खालामदों दिनै बयबो आरो जोङो दा गिर्जा गबाय गावबागाव न'आवहाय जानायनि आयोजन दङ जानानै जोङो थांनायसै हाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोना नायगासिनो नाय आङो बेयावनो दोनथ'नायसै दिनैनि